Hello friends, good morning. माबोरै दं नोंथांमोन? दिनै आं नोंथांमोननो जोबोद मोजां एप्सनि सोमोन्दै दिन्थिनो नागिरदों। जोबोद मोजां टपिक लानानै फैदों नोंथांमोननो जे माबायदि गावनि कल डिटेल्सफोरखौ बा गुबुननि कल डिटेल्सफोरखौ इजिलियै दिहुननो हायो गावनि मबाइलावनो। बेखौ पुलिस जेबो एफआइआर होनायनि गोनांथि गैया। माने नोंथाङा गावनि मबाइलावनो माने कल डिटेल्सफोरखौ दिहुननो हागोन आरो सोर कल खालामदोंमोन बा गुबुना नोंथांनि मबाइलखौ लानानै सोरखौ कल खालामदोंमोन बेफोरखौ नोंथाङा दानजालांनाय फन नाम्बारफोरखौ गासैखौबो दिहुननो हागोन। 1 month 2 month 3 month बिदि नोंथाङा गासै डिटेल्सखौ हमनो हागोन। आं बेखौ ट्राइ नायखांबाय। आंनि नैबे मबाइलाव आं दहायल'सो खालामना नायदोंमोन जे बेयो जोबोद मोजां वार्क खालामो, जोबोद मोजां खामानि मावो। दा बेखौ नोंथांमोननि थाखाय मोजां जागोन होननानै आं सानो। दा जियानो जा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायो, बड'लेण्ड टेक्निकेल मिसन चेनेलाव आंनि मुङा मैहुर बर'। नोंथांमोन फैदो दायो जोङो भिडिअखौ जागायदोनि। दा गिबियावनो नोंथांमोना प्ले स्ट'रखौ अपेन खालामनानै ला। प्ले स्ट'रखौ अपेन खालामनानै नोंथांमोना सार्च खालाम हिस्ट'रि HISTORY कल हिस्ट'रि मेनेजार बेखौ सार्च खालाम। बेखौ सार्च खालामनानै नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस नुगोन। बेखौ नोंथांमोना इनस्टल खालामनानै ला। आं नोंथांमोनखौ गिबियावनो खावलायो जे नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौ खेबसे क्लिक खालामनानै हो। मानोना फैबाय थानाय भिडिअखौ नोंथांमोन थाबैनो नुनो मोनगोन। आरो लोगोसे नोंथांमोना लाइक खालाम आरो भिडिअखौ गाज्रि मोनदोंबाथ' डिसलाइक खालाम नोंथांमोन। आरो लोगोसे कमेन्ट बक्सआव कमेन्ट होनो दाबाव नोंथांमोन। दा जियानो जा नैबे एप्सआ ओरैबायदि मोजां नांदों आङो बेखौ, मानो होनबा नोंथाङा गावनि GF फोरनियाव बेफोर गावनि इमेलखौ सोना दोननानै दा बिनि माने गासै कल हिस्ट्रिफोरखौ नोंथाङा इमेलजों नायजोबनो हागोन आरो बे सोरजों रायज्लायदोंमोन, मा खालामदों बेबायदि आरो। दा बिदि जोबोद मोजां एप्स बियो। ओमफ्राय आं नोंथांमोन अपेन खालामनानै दिन्थिनि बेखौ माबायदि इउज खालामो। अपेन खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि नुगोन, इन्टारफेस नुगोन। दा जियानो जा नैबे गोजौनि 3 लाइन मोनथाम नुगोन ना, बे मोनथामखौ नोंथांमोना खेबसे क्लिक खालामनानै बेनि उनाव नै बेकआप रेस्ट'र नुदोंना, बे बेकआप रेस्ट'रखौ खेबसे क्लिक खालामनानै हो। ओमफ्राय नै बेकआप नाव बे गोजौआव क्लिक खालामनानै हो। मानो होनबा नोंथांनि गासै कल डिटेल्सआनो बेकआप जाबाय। दा जियानो जा बेयाव थांनानै 3 लाइनाव थांनानै कल हिस्ट'रि खेबसे क्लिक खालामनानै हो। बेवहाय गासैबो आउट गयिं इनकामिं गासैबो फैजोबगोन। ओमफ्राय बेनि उनाव नै गोजौआव नुदोंना, बे गोजौ सार्चनि खाथियाव खेबसे क्लिक खालामनानै हो। ओमफ्राय नोंथाङा मा खालामनांगोन, सेव खालामनाङा, नोंथाङा मेल खालाम। मेल माने जेनेबा नोंथांनि इमेलखौ बेवहाय टाइप खालामना हो। टाइप खालामबा मा जागोन, नोंथाङा गुबुननि मबाइलनि गासै कल हिस्ट'रिखौ नोंथांनि मबाइलाव इमेलनि जोहै नायनो हागोन। माने नोंथांनाव बे इमेलाव बे कल हिस्ट'रिफोरा गासैबो फैजोबगोन आरो। दा जियानो जा आं आंनि इमेलखौ होनि gmail.com जों सेन्ड खालामबाय नोंथांमोन। दा बेयाव गासैबो माने कल आउट गयिं इनकामिं गासैबो फैजोबगोन। दा जियानो जा नोंथांमोन बेबायदिनो नोंथांमोना मा खालामनांगोन, बिदि इमेल होनानै सेन्ड खालामना होनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना नोंथांनि इमेलाव SMS फैगोन। बेनिफ्राय बे SMS खौ नोंथाङा नायब्लानो जागोन। दा जियानो जा बेवहाय बेबायदि PDF फाइल मोनसे ओंखारगोन। बेवहाय नोंथाङा नुनो मोनो कल हिस्ट्रि मेनेजार। बेखौ ड्राइभआव नोंथाङा मा खालाम, ड्राइभआव सेभ खालामनानै ला। ड्राइभआव सेभ खालामनानै नोंथाङा नायजोबनो हागोन आरो कल गासैखौबो। बेखिनियानो नोंथांमोना बेखौ ट्राइ खालामनानै नाय। वार्क खालामाखैब्ला नोंथाङा आंनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहर। आं नोंथांमोननो मोजाङै बुजायनानै होगोन। अके फ्रेन्ड्स, बेखिनियानो। मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै थांमोन। थेंक्स फर वाचिं फ्रेन्ड्स, बाय बाय।